जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा